हेल' लोगोफोर दिनै 1 नभेम्बर आरो बे 1 नभेम्बरनि मर्निं समाव नोंथांमोननि सिगाङाव जेसेबांनाखि कारेन्ट एफेयार्स दं आरो निउसफोर दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव कभार खालामनो लानाय जादों। दा बेहाय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव फारि फारि नायलांदो वर्ल्ड सिटी डेखौ फालिनाय जादों 31 अक्ट'बरखौ आरो बे वर्ल्ड सिटी डेखौ इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसना थांनाय 2014 अर्थात 2014निफ्रायनो बेखौ फालिबोनाय जादों होनदों। अदेबानि बियो देग्लाय 2020आव 7 इयार्स जाफैबाय एबा स्निथि वर्ल्ड सिटी डे जाफैबाय आरो बे देग्लायनि जेनाखि वर्ल्ड सिटी डेनि थीम बेखौ नोंथांमोना नुगोन भेलुइं आवार कमिउनिटिस एन्ड सिटिस जागोन होनदों। बे देग्लायनि वर्ल्ड सिटी डेनि थीमा मा होनदोंमोन 2014निफ्राय इउनाइटेड नेशन्स अर्गेनाइजेसना बेखौ फालिबोदों अबजार्भ खालामबोदों बोसोरफ्रोमबो 31 अक्ट'बरखौ। बेनिफ्राय 31 अक्ट'बरा आरो मोनसे गोसोआव लानो गोनां सानमोन बे मैयानि सान बेखौ आङो मैयानि आपडेटआवनो होखादोंमोन जे नेशनेल इउनिटि डे एबा भारतनि खौसेथि सान। दा बेखौ नोंथांमोना नुदोंमोन सरदार भल्लभ भाई पाटेलनि मुङाव आरो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो मैयानि भिडिअआवनो नुगोन आरो मैयानि भिडिअखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायबानो जाबाय। बेनिफ्राय दङ नाम्बार 2 तेलेंगाना सरकारा धरनी पर्टेल लन्च खालामदों होनदों। धरनी मुंनि मोनसे पर्टेल लन्च खालामदों होनदों बिथाङा आरो बेजों तेलेंगाना सरकारा खालामदों आरो बे तेलेंगाना सरकारनि खोथा फैयोबा दा जानानै दङ चिफ मिनिस्टारा के चन्द्रशेखर राव बिथाङा आरो गभर्नर जानानै दङ तामिलिसाई सुन्दराजन बिथाङा जाना दङ केपिटेल हायद्राबाद। बेनिफ्राय तेलेंगानानि जेनाखि नैबे धरनी पर्टेल बे धरनी पर्टेलजों आबादारिफोरनि हा बिगोमाफोरनि जेनाखि लेन्ड सार्टिफिकेट बेजों सोमोन्दो खालामगोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव इण्डियान आर्मिया मोनसे मबाइल एप्लिकेसन लन्च खालामदों होनदों गावसोरनि थाखाय। दा बे एप्लिकेसननि मुङा जादों सेक्युर एप्लिकेसन फर इन्टारनेट होनदों। अदेबानि बेखौ सर्ट फर्मआव SAI होननानै बुंदों। सेक्युर एप्लिकेसन फर इन्टारनेट मुंनि मोनसे एप्लिकेसन लन्च खालामदों होनदों इण्डियान आर्मिया। आरो इण्डियान आर्मिनि खोथा फैदों नोंथांमोना बाहाय गोबाङानो मिथियाबो जानो हागौ जे इण्डियान आर्मिनि कमान्डेन्ट इन चिफ बे सोर जायो कामान्डार इन चिफ बिथाङा सोर जायो होनदों। बे जाहैबाय प्रेसिडेन्टआ जोंनि भारत हादरनि प्रेसिडेन्टआनो इण्डियान आर्मिनि कामान्डार इन चिफ जायो आरो बेयो रामनाथ कविन्दआ जिहेतु ओंखायनो रामनाथ कविन्द प्रेसिडेन्टखाय बिथाङा बेनो जागोन। बिनि सिगाङाव जादों फैबाय थानाय समाव गुबुना जागोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 4 चाइना गभर्नमेन्टआ तिब्बेताव वर्ल्डनि बयनिख्रुइबो मा होनदों हाइएस्ट एल्टिट्युड क्लाउड कम्पिउटिं डेटा सेन्टार गायसनबाय होनदों आरो बेखौ चाइनानि बेइजिंआव चाइनानि तिब्बेताव बानायनाय जादों होनदों। तिब्बेत लकेसना बेयाव वर्ल्डनि बयनिख्रुइबो जौसिन बांसिन मा होनदों क्लाउड कम्पिउटिं डेटा सेभ खालामनो हानाय सेन्टार गायसननाय जादों होनदों आरो बेखौ तिब्बेताव बानायनाय जादों। चाइनानि खोथा बुंदों चाइनानि गभर्नमेन्ट जानानै दङ दा प्रेसिडेन्ट हिसाबै जि जिनपिं केपिटेल बेइजिं आरो कारेन्सिया जानानै दङ युआन। बेनिफ्राय दङ PM नरेन्द्र मदि एबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गुजरातनि नर्मदा जिल्लायाव गिबिसिन भारतनि मादावनो गिबिसिन सी प्लेन सार्भिस गायसनबाय होनदों। माने लैथोनि गेजेरजों बानो हानाय आरो बिरनो हानाय प्लेननि सार्भिस बेखेवनानै होनाय जाबाय होनदों आरो बेखौ फार्स्ट टाइम गुजरात रायजोआव बानायदों गुजरातनि नर्मदायाव आरो बेखौ मैया इन'ग्रेसन खालामनाय जादों 31 अक्ट'बर खालि मानि थाखाय नेशनेल इउनिटि डेनि थाखाय सरदार भल्लभ भाई पाटेलनि जेनाखि बार्थडे बेयाव बेखौ इन'ग्रेसन खालामनाय जादों मैया। दा बेयो जेनाखि नर्मदा जिल्लानि सी प्लेन सार्भिस बेयो बबेनिफ्राय बबेसिम बिरगोन होनदों माने सबरमति आहमेदाबादनि सबरमतिनिफ्राय केबिदासिम बेयो बिरगोन आरो बेसिम थांलाय फैनाय जाग्रोगोन होनदों दासान्दि। बिनि उनावहाय आरो गुबुन बारायलांनो हागौ आरो बेखायनो बेयो सोंजानो हागौ फार्स्ट टाइम नालाय ओंखायनो इम्परटेन्ट जागोन बेयो फार्स्ट टाइमनि सी प्लेन सार्भिसा गुजरातनि नर्मदायाव जिल्लायाव आरो बेयो सबरमतिनिफ्राय केबिदाखौ फोनांजाबगोन। बेनिफ्राय दङ वेस्ट इन्डिज हादोरनि प्लेयार मुंदांखा प्लेयार क्रिस गेल बिथाङा T20 गेमाव मुलुगनि गेजेरावनो फार्स्ट 1000 सिक्सेस स्कर लाखिनो हानाय जादों होनदों। वेस्ट इन्डिज हादोरनि नैबे क्रिस गेल बिथाङा T20 गेमाव मुलुगनि मादावनो एबा गासै प्लेयारफोरनि गेजेरावनो 1006 स्कर खालामनो हानाय जादों होनदों। बेनिफ्राय नैबे मोनसे बिराद इम्परटेन्ट बे जाहैबाय नाम्बार 7 बाय बाय कर'ना बिजाबनि मुं बियो बाय बाय कर'ना बेखौ आनन्द बेन पाटिल बिथाङा इन'ग्रेसन खालामना होबाय होनदों माने बेखेवनानै होनाय जाबाय बाय बाय कर'ना।
दा मानि थाखाय गोनां जादों बेयो बाय बाय कर'ना मुंनि बिजाबा बे जाबाय मुलुगनि गेजेरावनो बयनिख्रुइबो सिगांसिन साइन्टिफिक बिजाब होनदों। साइन्टिफिक बिजाब एबा दानि जेनाखि सोलिबाय थानाय कर'ना भाइरास बिनि सायाव लिरनाय आरो बेखौ लिरदों होनदों डक्टर प्रदीप श्रीवास्तवा बिथाङा लिरदों। डक्टर प्रदीप श्रीवास्तवा बिथाङा लिरदों बाय बाय कर'ना मुंनि मोनसे साइन्टिफिक बिजाब आरो बे साइन्टिफिक बिजाबानो मुलुगनि गेजेराव बयनिख्रुइबो फार्स्ट साइन्टिफिक बिजाब होनदों वर्ल्ड फार्स्ट साइन्टिफिक बुक। बेखौ बेखेवना होदों आनन्दबेन पाटेल जाय गभर्नर जानानै दङ उत्तर प्रदेशनि गभर्नर। बेनिफ्राय दङ पान्ना टाइगार रिजार्भआ माने मोसानि मोनसे रिजार्भ। बे पान्ना टाइगार रिजार्भआ इउनेस्क'जों लाजाबाय होनदों, इउनेस्क'नि मोनसे पार्ट जाबाय होनदों। इउनेस्क'नि मेन एन्ड बाय'स्फियार प्रग्रामनि मोनसे पार्ट हिसाबै लाजाबाय होनदों बियो भारतनि पान्ना टाइगार रिजार्भआ। दा पान्ना टाइगार रिजार्भआ बबाव दङ? लकेसना जाहैबाय सातारपुर मध्य प्रदेश रायजोनि सातारपुराव दङ पान्ना टाइगार रिजार्भ। आरो बे रिजार्भखौ इउनेस्क'आ आखायाव लाबाय। मानि थाखाय? मेन एन्ड बाय'स्फियार प्रग्रामनि थाखाय इउनेस्क'आ आखायाव लाबाय होनदों। दा इउनेस्क'नि खोथा बुंदों इउनाइटेड नेशन्स एडुकेशनेल साइन्टिफिक एन्ड कालचारेल अर्गेनाइजेसन। बेनिफ्राय दङ नुबाय आसामाव गोदान चिफ सेक्रेटारि थिसनबाय होनदों, जाय चिफ सेक्रेटारिनि मुङा जादों जिष्णु बरुवा IAS। बिथाङा गोदान चिफ सेक्रेटारि जाबाय आसामनि जिष्णु बरुवा। बे आसामाव जेसेबांनाखि एन्ट्रेन्स दङ बेयाव कारेन्ट एफेयार्स हिसाबै बेयो फैनो हागौ। बेनिफ्राय बर'नि मोनसे मोजां खौरां बे जाहैबाय चिरांनि बिजनि फरायसालिमानि गोरायुं इन्द्रजित ब्रह्म बिथां सारा PhD हठात डक्टर अफ फिल'सफि बिमुं लानो हानाय जाबाय होनदों। कंग्रेचुलेसन बावहरबाय बिथांनिसिम। दा दिनैनि थाखाय बेखिनि। सिगांनिखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन आरो नैबे पेजखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। बेजों साननानै नोंथांमोना नट खालामनोबो हागोन, फरायनोबो हागोन। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।